哎呦我的妈！Hello खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। थुदो बिदिब्ला भिडिअखौ गोबाव खालामालासिनो सुरु खालामनोसै। जाबाय रेडि एसे मा होनबावनांगौ जाखो? फाग्ला बिदिजों जायो। 시랑것이나 나 뻗어푼데시 무듬랑고 साला बिनिखायसो दाख्लै आंखौ बिन्दि बाजाराव थांब्ला ज' बेरायनायाव बाजाराव नों बैयाव थांथावबाय आदा जों माबा बायनो होननानै साला बेखौसो लाबोदो। साला हौवाफोर थाब्ला बायनो लाजियो, साला केमेरायावबो दिन्थिनो लाजिया। बा बिदिजों नोंसिनि आखला। आंनोबो गांसे हर, एकदम गोजांसो थारसै खोमा गुदुं खालामनो। खोमाखौ ओरै जोख्लोबनानै लागौ आंनोबो गांसे हरबानो जाबाय, दा एड्रेस हरगोन आङो। आं जि साइज गाहायना ओमफ्राय आदा एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिखौ आं जि फसायो आयु एन्टारटेनमेन्ट आदाखौ। नमस्कार आदा, नों नुबाय बायोबा साफा काराय बानायना हो आंनिखौ बे भिडिअखौबो आरो। फुराबो खारफासिगोन बायदि मोनबाय आं नोंजों बे सिख्लाखौ। नोंखौ जि साइज नुयो बे आदा एन्टारटेनमेन्टखौ आयु किसी की नजर ना लगे मेरा एन्टारटेनमेन्ट। नोंनि भिडिअखौ सेस नायजोबनानै साबस्क्राइब शेयरबो खालामलायबावगोनसो आं। मोनथियाखै नोङो, आं नोंखौ लानोसै खोमाहाय। ये बड़ी अच्छी बात कही आप। फुरा गखानाय नंला, नोङो लानायनि खोथासो बुंबावबाय आसोला। बे बिनानावनि इउटुब चेनेलखौ आं मिथिया मा नामथाय, खोन्थानानै लानायबा मोजां जागौमोन। एन्टारटेनमेन्ट पास जाहैबाय नोंनाव गला नों एबार लानांगासिगोन बायदि मोनबाय आं नोंखौ। आरो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ क्लिपखौ नायदो, सिख्लाफोरनि आखला माबायदि। साला लैखोन गोनांनि फिसा न'नि खामानि दामानि गारनानै लाजियाखैना? आं मांगोना राया नोंसोरखौ बर'लाबो हासालाबो हासिब जारुजों जावज्रावलांजोबगोन आं साला सुवादफोरखौहाय। अङालि जिग्रेट बायथालि बेनो सिख्लाफोरनि आखल बायथाय बेनो। बेबायदिखायनो भाइराल जायो। मबाइला गिदिर लानोसै, न' सिङाव थ्रोब हाबनोसै, दरजाया ख्रिमारिनोसै, नायबाय थानोसै माबायदि नुयो। मा नुयो गावनिखौ नायनानै मा नुयो? आंलाय माथो जिबा नुवा, मा नुयो? मा दङ बेवहाय, मा दं बेखौ केमेरा खेबना नायलायनो मा दं? माथो आंलाय जिबा नुवा। फाग्ला खामानि मावो सिखार। खर'आनो गैजोबले नामा मानसिफ्रालाय? गावनिखौ केमेरा खेबना नायनोबो थोला नामा? ओरैबायदि लासिंसिं, ओरैबायदि लोखि सारा गथ'फोर दंसै दानि दिनाव। मा बुंबावनो दे, दाख्लैबो गोदान भाइराल जाबावलायबाय नुगासिनो आङो। इन्सटाग्राम, मेसेन्जार, वाट्सएप गिदिंबायगासिनो दं बे भिडिअआ। बनिनो थुक्राझार साइडनिनो मानसिया। बेफोरबायदि गाज्रि भिडिअ खेबनानै नायनानै लाब गैया। नैबे नानि बायदि मोसानो सोलों, मिथिबायना? नायनानै ला, रोङाब्ला सोलोंनानै ला बे नानिनिफ्राय। गुन्दै गैया नोंसोरो, खामानि गैया साला सुवादफोर। जाय बेफोरबायदि गाज्रि भिडिअ खेबनानै लायो, गावनिखौ नायनानै लायो, नोंथांमोना थाव गुबै फुननानैहाय नैबे नानिनि खिबु हाबहै, अब्लासो बुजिगोन नोंसोरो। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनिखौ बुंनानै दोनथ'बाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक होनो दाबाव, चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। जै बर' हारिनि बेफोरबायदि गाज्रि खालामना लानाङा गावखौनो।